हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव एसएससि एमटीएस रिजाल्ट होबाय दा बेनो जाबाय पेपार 1 एन्ड 2 दा बेयाव बेसेबां काट अफ थांखो आरो लोगोसे आपकामिं बेसेबां थांगोन बेनो जाबाय दाखालि एग्जाम सोलिबाय थानाय एसएससि एमटीएस हाबिलदार दा नोंथांमोनाहाय मोननै रोखोमनि पोस्ट मोनदोंमोन एमटीएस बेनिफ्राय हाबिलदार देग्लायनिया थांनाय बारना अनलि एमटीएस दंमोन दा पेपार 1 आव बेसेबां मोनबा क्वालिफाइड जागोन नेक्स्ट स्टेजनि थाखाय एन्ड पेपार 2 आवहाय बेसेबां मोननांगौ जायो जों बेखौ एनालाइज खालामगोन एसटी हिसाबै दा जोंहा 2022 आव बेसेबां लांथावना दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आंनि बे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव खालामना ला जेब्लायबो जबनि आपडेट मोनो लोगोसे नोंथांमोना स्किमनि बागै मोननो दा बेखायनो जों लेटेस्ट आपडेटखौ नायगोन अफिशियेल साइटआव फैनानै बेनो जाबाय एमटीएस एबा नन टेक्निकेलनि बियोमोन दा जोङो रिजाल्टखौ नायनोसै फैदो बेसेबां थांमारदों आरो एसटी हिसाबै नोंथांमोना देग्लाय बेसेबां नाम्बार मोनोबा क्वालिफाइड जागोन नोंथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेसन थाखाय दा नैबे रिजाल्टआ ओरैबायदि होदों आरो लोगोफोर जायफ्रानोखि नोंथांमोना पेपार 2 एग्जाम होदोंमोन मेयावहाय 2022 आव बे रिजाल्ट ओंखारबाय दा नोंथांमोनखौ बेखायनो डकुमेन्ट भेरिफिकेसन थाखाय लिंहरनाय जादों आरो दा नोंथांमोना जेब्ला मोनसे अफिशियेल नटिस फैगोन अब्ला मोनफिनबावगोन दा जोंनि गुबै कन्टेन्टआ बेनो जे बेसेबां काट अफ थांदोंमोन आरो लोगोसे आपकामिं बेसेबां थांथावना जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दा बेनिफ्राय जों फैबाय दानिया बेसेबां सिट दंमोन एबा बेसेबां क्वालिफाइड जादों डकुमेन्ट भेरिफिकेसन थाखाय नायोब्ला एसटी हिसाबै 692 मोन देन बेनिफ्राय इउआर हिसाबै 3855 देन नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गोबां रोखोमनि गासै दङ 9754 दा बेयाव बेसेबां थांदों जोंहा काट अफआ जों बेखौ नायगोन दा नोंथांमोनाथ' मिथिखायो एसएससि एमटीएसआव ओरैबायदि सेलेक्ट खालामो स्टेज 1 आव पास जायोब्ला नोंथांमोनखौ स्टेज 2 नि थाखाय लिंहरगोन जाय जाबाय डिसक्रिप्टिभ टाइपनि पेपार आरो नोंथांमोना 8 शिड्युलाव जि लेंगुवेज दङ बेजोंनो लिरनो मोनगोन दा बर' रावाबो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायोना 8 शिड्युलाव दङ होननानै गासै इन्डियायावहाय 8 शिड्युलाव 22टा लेंगुवेजेस दङ देन अब्ला बर'आवबो थागोन स' बेनिफ्राय बेसेबां मोनदों एग्जाम्पल महरै बिहाराव नायोब्ला जों एसटीखौ नायोब्ला 89 गाहाम थांदों 100आव बेनिफ्राय स्टेज 2 आवहाय 30 गाहाम थांदों 50नि जायो सेकेन्ड स्टेजआवहाय अके सेकेन्ड स्टेजआव 50नि जायो आरो नोंथांमोना गोसोआव ला गासै 150नि जागोन आरो बेयाव नेगेटिभ माइनास दङमोन एबा माइनास पइन्ट दङमोन रं जायोब्ला नोंथांमोननिफ्राय डिडाक्ट जायोमोन अके दा जोङो आसामखौ नायनोसै आसामा पस्टआ एसटी गैयामोन अब्लाबो जोंहा माखासे थांफानो हायो एससी हिसाबै एससीआव बेसेबां थांदोंमोन एसेल' जोङो बेयाव एनालाइज खालामगोन लोगोसे देग्लायनि एमटीएस पस्टआव नाथाय एसटी दङ थांनाय बाराव गैयामोन देन जों आसामखौ नायोब्ला स' नोंथांमोना नुनो मोनदों एससीआव थांदों 76 गाहाम थांदोंमोन बेनिफ्राय ओबिसि 80 गाहाम थांदोंमोन दा जों एससीनि खाथि खाला थाङो नालाय बेखायनो जोङो टारगेट खालामनांगोन देग्लायबो 75 प्लास नोंथांमोना टारगेट खालामनांगोन दा मोनसे बाथ्राया बेनो देग्लायनि पस्टआ एमटीएस बेनिफ्राय हाबिलदार दङ माने मोननै रोखोमनि पस्ट दङ आरो बेखायनो काट अफआ नोंथांमोननिया बैसो लायै बैसो जागोन आरो दा बहाबा खम थांगोन बहाबा बारा थांगोन दा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना अलमस्ट 70नि बारा मोननाय दङ चान्सआ मोजाङैनो दङ बेवहाय एन्ड सेकेन्ड स्टेजआव चान्सआ दङ आरो दा जायखि जादिलिया नोंथांमोना जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन ना अब्ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनगोन बेनिफ्राय डिएचएसनि एडमिट माब्ला मोनगोन थ' नोंथांमोना सेप्तेम्बराव एग्जाम जागोन नालाय 4आवहाय 10 आगस्टनि लास्ट उइकआव मोनगोन बेनिफ्राय बिनि सिगां एग्जाम जागोन एसएलआरसिनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै स' नोंथांमोना एडमिट कार्ड सेकेन्ड उइकआव मोनगोन आगस्तनि अके दा बेनिसिम लोगोफोर बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना जिबादि सापर्ट होदों फाइनालि 77,000 साबस्क्राइबार्स जाबाय गासैनिसिमबो नोंथांमोनाहाय थेंक इउ जासिहरबाय